पाइप्लाइ हामबाय मारो तमन मदे चिनी थ्रुतै ननि थ्रुतै जों जत बरकनो चिनी 12 टाका जुलाते ओभरअल चिनी जत वरियास रनि थानो जों सग्रै माने कग्नो सग्रै माने बागै नन पाइप्लाइ हामबाय तिनी जों चिनी ब्लक 12 टाका जुला असेंबली हाइकबा चिनी ब्लक जों टोटाल प्रेसिडेंट मांखा चिनी बरंगना दावरजन जों मांखा बेलेखनो खातन खाजा जों तिनी जत तिनी पान्डाव फाइ सफाइजाक चिनी 12 टाका जुला असेंबली नि चिनी एमएलए चिनी दबसुजी ते चिनी एक्स एमएलए ते सीडब्ल्यूसी मेंबर ते एक्स ईएम रॉक ते चिनी लीडर्स रॉक टीडब्ल्यूएफ नि एडवाइजरी कमिटी टीडब्ल्यूएफ नि सेंट्रल नि वाइस चेयरमैन ते चिनी ब्लॉक नि जत एक्टिंग सेक्रेटरीज रॉक जत वाईटीएफ तिनी पान्डाव फाइ सफाइजाक तिनी जों चिनी जे आगे टिप्रा मथानि जों सामु खालि फेमेनि आ जागाव आं ब्लक प्रेसिडेंट तंग माने आ जागाव आं सिमि सामु खालायो आम हाया पटंगैबो गरैयैबो चिनी ताबो एमएलए तंगो चिनी ताबो कटाल प्रेसिडेंट आगेबो आम हायकेनो सामु खालायो फै जों जतनो मिलायलायो कोऑर्डिनेट खालायो आम हायके कोऑर्डिनेशन बा चिनी बिसिङो गुबाग्रानि नेतृत्व जों सामु खालायाके जों तिनी नुखा असेंबली इलेक्शन 2023 चिनी 44,000 voters ni bisingo जों 35,000 ni voters above जों आम हायके सामु खालायनो चिनी वरियास रक सामु खालायनो जों तिनी कप्लायिंखा जों चिनी तिप्रानो बा सारा दुनियानो जों फुनुग्राखा जों चिनी 12 टाका जलाव जों बमा जागाव डिप्राइव खालायो दङ जों आगेयाव गुनुगै दङ डिप्राइव अंजाक चिनिरो आमान बागै डेभलपमेन्ट नङा आर पाब्लिक रबो अम हायता वान सुथों जे जों एक बसरनि बिसिङाव बा एडिसि फाइमेनि 2 बसरनि बिसिङाव जों जत जागाव जों आबो खालायमेया तबे खेबा चिनी बुवाग्रानि नेतृत्व चिनी ताबो 12 टाका जला एमएलए नि नेतृत्व जों जत जागावनो थाङै चिनी एमएलए चिनी लिडार्स रक थाङै जों विजिट खालाय दङ कोनो सालचापानो जों रेस्ट खालायो जों खालाय दङ आर जों चिनी एमएलए नि नेतृत्व चिनी लिडार्स रकनि नेतृत्व जों ताबो सब डिविजनल एसडीएम दङ चिनी सब डिविजनल जम्पुजला सब डिविजनल माने यागोलो जों अर जाव कायसा डिविजनल हॉस्पिटल बो जों माया आवन बागै जों जेफ्रो मानाय स्टेट गवर्नमेंट नि आफ्रो जों तेबो सामु काम खालायमानाय आवन बागै जों डिमांड बो खालाय दङ जों आमहायनि आबो आमरक मानानि बागै जों डेपुटेशन बो खालायन दङ खायफानो जों दाबो चिनी अपोजिशन असेंबली व अपोजिशन जों तंमानि बागै टिप्रा मथा तंमानि बागै जों आबारनो in the coming days soon जों आमरक जतनो चिनी पब्लिक in the interest of public जों आमरक जतनो खालायमानाय होननाय जों आसा खालायो।